बुजुबने एमरु जाग्राफोरखौ नायसंबाय जमना दंखाबाय थायो सानैबो एलार्जि जानानै मोखाङा सेस बुजुबबाय खावलाय सावलाय खेंख्रा जाजोब्बाय तो हेलो गोबां नोंथांमोनखौ आंनि फुड ब्लग एडिशनाव दिनै आरो खनसे फिनसे बरायफिनबावबाय गाइस गोदान मोनसे भिडिअ ना मा बुङो गाइस तो खानाया गैला दे होननानै गजोब्बाय तो जियानो जा गुड मर्निं गाइस गुड मर्निं तो दाथ' अखा बोथोर नोंथांमोना बुथारदोंना बुथाराखै मिथिया जों हले एम्बु जाखायो तो डाइरेक्ट खिथाखाबाय आङो माने तो मेवराव एम्बु बुथारनो थांदोंमोन आं माने जोंहानाव सासे आलासि फैना दंफैयो आरोना सिस्टार तो बेनो एम्बु जाहोनो लाना फैबाय आं जियानो जा जोंहा फंबायाबो थांदोंमोन आंबो थांदोंमोन सानैनि एम्बु बुथारनाय ना मैया तो बिसिनावबो एवदों बेयावबो एवदों देखायगासिनो आं नायलांदो जोबजासिम रलाय एलार्जि जानानै मोखाङा सेस बुजुबबाय खावलाय सावलाय खेंख्रा जाजोब्बाय एमरु जाग्राफोरखौ नायसंबाय जमना दंखाबाय थायो सानैबो नै दा बिथिं एवबाय थादों माने एसेल' मोनबोदों आरोना बिसोरो ओमफ्राय आंनिखौ दा आं एवग्रोबाय मैयायो बेथ' गुवाहाटिनि मानसि मारै मोनदों एम्बुआ हा गोथाव नंगौ नङा मोजां ना गुवाहाटियाव मोनजायो ना मोनजाया नापाय नेखि तो जियानो जा गुवाहाटियाव मोनजायानो बेस्राफोरा ओंखाय मैया लाना फैबाय बुथारनानै नै बिथिं एवबाय थादों एम्बु जाग्राफोरा नै लागा गोथाव ना गोथाव थायो बुरियानोसै जेनेबा आलासि जानायाव देन्जार आरो दा थांलायसैबा बेदरानो लागा बेदर आंबो थांफागोन र' दा थांफागोन नैला सासे आरो आलासियानो आलासि जाबाय थायो एखमबा दोननोबो थांनांगौ लायनोबो थांनांगौ देन्जार लैसलाय मानसिफोरालाय दे दा थांफागोन आंबो बिसोर मायावबा आलासि जानो थाङोनो लाङोनो लाङा नै सासेयाबो थाङोनो मेगनानो नुलिया माथो बुजुबबाय एलार्जिया सेस खालामबाय एलार्जिनि मोजां मुलिफोर दंबा खिथाहर नोंथांमोना बेस्रा बिराद खस्थ' जाबाय थादों सानफ्रोमबो जाबाय थायो नै मेगना खोबलायलांसै बुजुबबाय Berarti ntar bumar tuh sama Dini. Saya sudah lah. Iya, gusti. Emprear jangan obi ugas nene sasia. Takau biba imbu. Terima kasih. Bulau, nesang masih. Jangan guys, ndak merasa apa mici ba elarji ni mulifer. Tuh kita or. Besra ham terak ini. Ya gobo zawa na. Safin mete, nene gusti ke. Iya. Terima kasih. Bilang ndak imlu betra. Imlu betra. Oh, zani abo sasi dong arna bongai kau. Tuh biba bugina ne. Jangan jangan temen tuh mici kasih bayi imun pakai mansperni favorite. Sampai zani abo sasi dong arna bongai kau. Tuh bitu ar lugi kagan dan nu pakai. Enzor sai babi enzor dana nu babi lugi. Tuh jangan angni building angkeroy. Sampai menang dia kayak muzangi. Ya, guys. Ini siapa bitu lawas sih nang muzangnya. Mana zatar sinar na complete. Almost complete dana. Sampai plaster mau babi dong ar baki. Dia kayak nang menang, nah. Bayang video gue atau mana isi gobo-gobo jengah ya. Sampai nebe mas tau, angga nebe man ke arna. Dan March April man ke ekdem regular hene na jagan arna. Monthly 30 दिन और 30 टा भिडिअ होनायनि टारगेट लादों आङो हायोना हाया ट्राइ खालामनि आरोना गाइस थ' आंना एसे नांथारनानै दं पेमेन्टआबो बेखौ आं उइथड्र खालामथारनो सानदों आरोना थ' जियानो जा नोंथांमोना एसे सापर्ट खालामदो प्लिज एबार मान्थआव रेगुलार भिडिअ होगोन आङो भिउस थांबाबो थाङाबाबो आरोना ने